जिउ गारगोन जोङो थैखौ दान होगोन जों बर' बिमा जोङो ट्राइबेल बेल्टखौ जोङो रायजो जानाय जिन्दगि जों हगारनो हाया। थार्मेल पावार प्रजेक्टनि थाखाय आदानि कम्पानिनो हा होनो नाजानायनि फरवर्ड जरानि फानिजानि ओनसोलाव फिन खेबसेबाव दुंहाव थासारि। मैया बारग' BLT अनसाय आफाद आरो फरवर्ड जरा हाग्रा बिफाननि मोनसे हान्जाया फानिजानि ओनसोलाव थार्मेल पावार प्लान्ट लुनो थाखाय हा नायदिंनायनि उनाव मोनबा एबा मोनद' गामिनि थागिबि सुबुंफोरा हानि मोन्थाइखौ लानानै सुबुंफोरा आदानि हान्जानो हा होनो नाजानायनि बेरेखायै सोमावसारदों। एक इन्सिबो बे कम्पानिनि मुङाव हा हगारनाय जानाय नङा। नांगौबा जोंनो जोंनि थै होगोन, नांगौबा जिउ होगोन। बेखौ गोसोखांनो हायोदि गिबियावनो बासबारियाव बे थार्मेल पावार प्लान्ट लुनायनि थाखाय थाग थियारि खालामनायनि उनावनो बासबारिनि सुबुंफोरा गिबियाव गोबां हेंथा होदोंमोन। बे मावथांखिखौनो पानिजानि ओनसोलाव लानो नागिरनायनि पानिजानि ओनसोलनि गासै जथायै प्रमद बर' गो बेक, हिमन्त बिश्व शर्मा गो बेक, बर'नि हेंथा हुसियार बे हाया जोंनिखा, बे हाखौ हगारनाय जानाय नङा स्ल'गानजों गोमसार होदों थागिबि सुबुंफोरा। जोङो रायजो जानायनि गेजेराव जोंखौहाय बिरोधि खालायनो नागिरनायनि थाखाय SBLTफ्रा जोंनि गावसिनि गोदो आगोलावहाय SBLD ससाइटि ससियेलफोरनि खालायनाय दंखायोमोन। दा बिनि बिरोधियै जोंनि हाखौबो माखासे सेगोन बादिखाय जोङो बे हाखौ आन्दलन खालायनो थाखाय जोङो नैबे फानजानि थिनालियावहाय जोङो दिनैहाय धरना होनाय जादों। ओमफ्राय बिनि थाखाय जोङो संख्रि जानाय मेफालि बाथोन फानजानि आरो ओरै गेन्दाबिल, फुलखुमारि, मागुरमारि, फानबारि, दुदुमारि, दैमुगुरि संख्रि जानाय जोङो मोनसेबो बे हाखौ हगारनो हाया। जिउ गारगोन जोङो थैखौ दान होगोन जों बर' बिमा जोङो ट्राइबेल बेल्टखौ जोङो रायजो जानाय जिन्दगि जों हगारनो हाया। थैजासे जोंना फिसा फिसौआ बहाय रायजो जानांगौ सुख सान्थि जों बहायनो थांनानै थागोन। जोंनि हाराखौ जों बहायनो गारगोन जेरावबो हगारनो हाया। जोङो जिउ गारनो जुजिगोन थेवबो जों हगारा। गेलेगोन ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हायाव 6 सिडिउलाव जोंनि थैजों नाम लिरना गालांगोन। प्रमद बर'आ बे माबा आमदानि कम्पानिखौ लांफिननांगौ। आमदानि कम्पानिखौ लांफिननांगौ जोंनो नाङा। जोङो जे जायगायाव जोङो पाब्लिक मेनसना जानाखि सरकारा होदों गेसजों जानाखि जोङो जाहाब गनजों ओंखाम संनानै जागोन जोंनो बेनो गोजोनगोन। दा साननानै नाय जोङो गोबाव समनिफ्रायनो जुग जुगान्थनिफ्राय जोंनि नैबे फानिजानि थिपकाइ ओनसोलाव मथा मथि फानिजानि दुदुमारि ओनसोलावहाय जोङो रावजोंबो नांलायनाय गैया, खमलायनाय गैया, सुख सान्थियै जोङो रायजो जागासिनो दङ। नाथाय जोबोद दुखुनि बाथ्रा दिनैनि दिनाव जोंनि जे बे ओनसोलाव XBLT ससाइटि वेलफेयारआ गसाइगाव डिस्ट्रिक्ट कमिटि बिथांमोनहा फैनानै माबा मोनसे कम्पानि बसायनो थाखाय जोंनि ओनसोलाव हा नायफैदों। जों बेखौ दुखु मोननाय फोरमायदों आरो जोङो सिद्धान्त लादों खुनु प्रकारै जोंनि ओनसोलाव बेबायदि कम्पानि जों गायसनहोनाय नङा। आदानियानो जा सोरबा माबा मोनसे गोदान कम्पानियानो जा जोङो बेबायदि कम्पानिखौ गायसनहोनाय नङा। मानो होनोबा जोंहा बाव बिराद हानि अभाब। जोङो गोदो गोदायनिफ्रायनो बयजोंबो गुबुन हारिफोरजोंबाबो मिलायनानै रायजो जागासिनो दङ। दा ओंखायनो जोङो बे ओनसोलावहाय खुनु फद्दायै हाखौ जोङो हगारनो हानाय नङा आरो। आङो खावलायहरनो लुबैयो जोंनि BTRनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनिसिम जोंनि जे गोजोन सुख सान्थियै जों जे रायजो जागासिनो दङ बे रायजो जाफुनाय जायगायाव ओनसोलाव जाहाथे मालाबाबो दावराव दावसि बा दुंहाव थासारि सोमजिया। जेरै दं ओरैनो दोननांगौ। माने जे कम्पानिखौ लानानै दिनै कय एकजन मानसिफ्रा
सेस्था खालामदों बेखौ बिथां मानगोनां प्रमद बर' सारा माने होबथानांगौ आरो आंनि मथेबा। जोंथ' दिनै जोङो नायदो दिनै दुदुमारि संख्रि जानाय फानबारि पानिजानि नेपालि बाथोन आरो ओरै गेन्दाबेल फुलकुमारि गासिबो एरियाखौ लाजोबनानै जोङो मोनसे मिटिंबो जिरायबाय। दा खमसे खम 1000 जननि बारा जोंना रायजोफोर दङ। दा मिटिं खालामनानै जोङो सिद्धान्त लाबाय खुनु फर्दायै 1 इन्सिबो बे कम्पानिनि मुङाव हा हगारनाय जानाय नङा।